नाय सेंग्राफोर, सिख्लाया अब्लासिम नोंजों थागोन जेब्लासिम बियो नोंनिख्रुइ साबसिन रावखौबो मोना। बिदि मालाबाबो जाया दे जे बियो साबसिनखौ गारनानै गावनि मोजां मोननायनि थाखाय बियो नोंजों जेब्लायबो एडजास्ट खालामफाना थागोन। दा नोंजों जाय दङ नों गोबां लाखि, नाथाय बे नङा जे बे सिख्लाया गोबां मोजां, बे सिख्लाया साबसिन, बेयो गोबां आलादा। जाहोना बेसो मानोना बियो नोंनिख्रुइ साबसिन दिनैसिम रावखौबो मोनाखै। बेनिखायसो दिनै नोंनि बै मोजां मोननाया साक्सेस, नङाब्ला नों आं बादि बरबाद जासैमोन। बेनिखायनो जों सेंग्राफोर जेब्लायबो जों साबसिन जानो नाजा। बे सिख्लाखौ नङा, बेनिसाय साबसिन नों मोनगोन। मानोना जों हौवाफोरनि महरा जेबो फाराग गैया। जों हौवाफोरनि गुबै फारागा बेसो नोंनि बेकग्राउन्ड आरो नोंनि थाखा फैसा, नोंनि बेंक बेलेन्सआ बेसेबां।